खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सुमि आरो टार्किखौ बिजिरसालियाव फसंहैदों पुलिसा। कंग्रेसआ स्मार्ट मिटार आरो आनजादनि गाज्रि सामलायनायखौ हेंथा होनानै केलेंकारिफोरनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनो बिथोन होदों। उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव बिजेपि दैदेनगिरिखौ हमनो हादों। खारबाय थानाय ट्रेनाव गोग्लैना सासे लाइमोननि जिउ खहा। ADRE आनजादनि पेपार लिकजों सोमोन्दो थानाय सासेखौ पुलिसा हमदों। सा 30 आर्मि मावफारियाफोरनि सायाव आब्रुथियारि राहा लानो गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन। कैबिनेट मन्त्री डक्टर रनज पेगुआ रायमना नेशनेल पार्कआव दावबायहैदों। अरविंद केजरीवालआ बिबान एंगारनायनि उनाव आतिशी मार्लेनाया दिल्लीनि गिबि मन्थ्रिनि मासियाव। सेरफां दालाइसा एबसुनि बानजायनायाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। स्टक मार्केट ट्रेडिं केलेंकारिखौ सामलायनायनि दायनिगिरि सानै बिसि फिसाय सुमि बरा आरो टार्कित बराखौ दिनै बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादों मानोना बिसोरनि 5 साननि थाखाय पुलिस जिम्मायाव जोबनानै दोननाया जोबबाय। गोबां थगायनाय केसफोरजों सोमोन्दो थानायनि बागै सोंथि सोंनो थाखाय सानै बिसि फिसाय सुमि आरो टार्कितखौ डिब्रुगड़ पुलिसआ हमनानै लाबोदोंमोन। पुलिसआ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय गावसोरनि जिम्माखौ बारायबावनो हागौ होननानै मिथिहोदों। सुमि आरो टार्कितनि अनगायैबो टार्कितनि फंबाय अमलानखौबो दिनै बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। मख'नो गोनांदि सुमि आरो टार्कित बराखौ आसाम पुलिसआ 10 सानसिम खारखोमानाय थानायनि उनाव 12 सेप्तेम्बर 2024 खालि डिब्रुगड़आव हमनो हादोंमोन। डिब्रुगड़ पुलिसआ स्टक मार्केट ट्रेडिं केलेंकारियाव लोब्बा थानाय साथामखौबो नायबिजिरगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। रायजोआव स्मार्ट मिटारखौ बोखारफिननो थाखाय दाबि खालामनानै कंग्रेसआ समबारखालि गुवाहाटीनि राजीव भवनाव धरना होदों। कंग्रेस दैदेनगिरि आरो आसाम महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुरनि दैदेननायाव बे हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारियाव गोदान मोब्लिब मिटारफोरखौ लानानै गुवारै सावरायनानै अजद लाबोदोंमोन। बे हाबाफारियाव मीरा बरठाकुरा दोलोनि सुबुंफोरनि सायाव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ स्मार्ट मिटारनि जेंनाफोरनिफ्राय सुबुंफोरनि गोसोखौ गावस्रा होग्रा बोखावग्रा राजखान्थि बाहायनायनि दाय होदोंमोन। बे हाबाफारियाव हेंथा दोलोनि दैदेनगिरि देब्रब्रत सैकियाबो हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै स्मार्ट मिटारखौ सोरखारा सामलायनायखौ सोंखारिनानै स्मार्ट मिटारनि मुङाव रायजोनि सुबुंफोरखौ सोबख'नाय जादों होननानै अजद लाबोदों। बेनि अनगायैबो रबिबाराव खुंजानाय आसाम थोंजोङै थिसनथाइ आनजादनि बागैबो सोंखारिनाय जादोंमोन। कंग्रेस दैदेनगिरि आरो आसाम महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुरा आनजादखौ मोजाङै खुंफुंनो हायाखै आरो आनजाद होगिरिफोरखौ अनागारि खालामनाय जादों होननानै बानबुंथि होदोंमोन। काछार जिल्लानि सिङाव थानाय लौलापुराव 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सासे बिजेपि दैदेनगिरिखौ हमदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला गथ'साया जेब्ला गलायाव रेबगन बायनो फैदोंमोन अब्लानो दायनिगिरि मायाजुल आली लस्कर 55 बोसोरा गथ'साखौ गावनि फरायसालिनि साखाथियाव थानाय गलायाव बोनानै लांनो नाजादोंमोन। गथ'साया दायनिगिरि लस्करनि आखाइखौ दाख'नानै खारखुमालांनो हादोंमोन आरो गोख्रैनो बे जाथायनि बागै गावनि फरायसालिनिनो सासे फोरोंगिरिनो फोरमायहैदोंमोन। फोरोंगिरिया बे जाथायनि बागै हिनजावसानि बिफानो खौरां हरनायनि उनावनो जायगानि पुलिसनो मोनसे गसर थिसनो आरो बे गसर बायदियैनो पुलिसआ लस्करखौ खादोंमोन। मख'नो गोनांदि दायनिगिरि मायाजुल आली लस्करा धुलाई सन्नीगढ़ जिपि ओनसोलनि सांग्रां बिजेपिनि सासे सोद्रोमा आरो रायजो हमगार्डआव नेहाथारिनि मासिबो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। चेन्नाईआव समबारनि मोनायाव खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैनानै आसामनि 18 बोसोर बैसोनि सासे लाइमोना दुखुनांथावै जिउ खहा जादों।
थैनाय सुबुंनि सिनायथिखौ कलियापुरनि रेखा फाहारनि थागिरि बाबुल हुसेन होननानै मिथिनो होदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बाबुल हुसेना गावनि सानै लोगोफोरजों खामानि नागिरनानै केरेला फारसे थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादोंमोन। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो नखरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा दुखुआव गोग्लैदोंमोन। गोथै सहखौ आसाम फारसे दैथायहरफिननायनि हाबाफारिया दासिमबो सोलिगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। ADRE आनजादनि सोंथि बिलाइ ओंखारनायनि दायाव मंगलसिं बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों, जाय धेमाजि जिल्लानि सिमोनसाफुरियाव उपेन्द्र नेशनेल एकाडेमि आनजाद मिरुआव सेकेन्डारि इडुकेसन बर्ड अफ आसाम एबा सेबाजों सावगारि सेबखांग्रा महरै खामानि मावदोंमोन। बिनि सायाव बाहायनाय सोंथि बिलाइनि सावगारि सेबखांनाय आरो सेरनायनि दाय दं। गिबि पुलिसनि मोनदांथिनि बादिब्ला समाजारि बिजोङाव नुजानाय सोंथि बिलाइया थारैनो उपेन्द्र नेशनेल एकाडेमियाव जानाय आनजादनिमोन। बेखौ रोखा खालामनाय जादोंदि बसुमतारीया सानजौफुनि 1:30 रिंगायाव आनजाद जोबनायनि उनाव पेपारनि सावगारि लादोंमोन। पुलिसजों हमजानायनि उनाव बसुमतारीया लेखा बिलाइनि सावगारि सेबखांनाय आरो माखासे सुबुंफोरनो सावगारिफोरखौ फोसावनायखौ सिमान जादों। पुलिसआ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय बिनि मबाइल आइजेंफोरखौ जब्द खालामदों। आसाम DGP सिंआ बुंदों दि गासैबो सैथोथिफोरखौ दिहुननो थाखाय आथिखालाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थांनाय 2021 मायथाइनि 4 दिसेम्बर खालि सानजा नागालेन्डनि मन जिल्लायाव इन्डियान आर्मिनि गुलिजों दाय गैजायै सा 13 सुबुंनि जिउ खहा जानायनि सायाव नायबिजिरनानै गोदान दिल्लीयाव गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे बेन्च कर्टआ इन्डियान आर्मिखौ बिथोन होदों दि बे जाथायजों लोब्बा थानाय सा 30 आर्मिनि मावफारियाफोरनि सायाव बिफानारि आब्रुथियारि राहा लानांगौ। मानो होनोब्ला इन्डियान आर्मिनि बै हानजाया जेबो फोरमान गैयाजासेनो बिसोरनि सायाव गुलि गावनानै गासै सा 13 दाय गैजायै सिभिलियानखौ गावथारदोंमोन। गोजौसिन बिजिरसालिनि जास्टिस बिक्रम नाथनि मासि दैदेननायाव बिजिरनाय होनानै बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारनि नखर आरो रैखाथि बिफाना आर्म फर्सेस स्पेशल पावार एक्ट 1958 खौ दहाय होनानै सा 30 आर्मिनि हेंथायै जेबो राहा लाथावा होननानै थादोंमोन। नाथाय आथिखालाव गोजौसिन बिजिरसालिया जाथायजों लोब्बा थानाय सा 30 आर्मि मावफारियाफोरनि हेंथायै आब्रुथियारि राहा लानांगौ होननानै गोख्रोङै बिथोन होदों। आसाम सोरखारनि सोलोंथाइ आरो WPT मन्त्रि डक्टर रनज पेगुआ समबारखालि फुङाव रायमना माहारियारि हाग्रामायाव दावबायफैयो। बे दावबायहैनाय समाव लोगोसेनो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, कसुगावनि DFO भानु सिंहा, रायमना वेस्टार्न रेन्जनि रेन्जार पबित्र कुमार दास मोनहा रायमना नेशनेल पार्कनि सिङाव हाबदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गुबैयै रायमना नेशनेल पार्कआव मोननाय दाउफोरखौ नायनो फैदोंमोन होननानै मिथिहोदों डक्टर रनज पेगुआ। बे खाबुआवनो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिज्म हमस्टेखौ जौगाहोनो थाखाय गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन केबिनेट मन्त्रि डक्टर रनज पेगुनि आखायाव। 6 दान जोबथेसालियाव थानांनानै जामिनाव गबोनायनि उनाव दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवालआ रबिबारखालि आम आदमी पार्टीनि दोलोआरि मेल खुंनानै गिबि मन्त्रि बिबानखौ नागारनो फोसावनायनि उनाव मंगलबारखालि साननैनि उनाव बेलासे 4:30 रिंगायाव लेफ्टेनेन्ट गभर्नर बिनय कुमार सक्सेनानि आखायाव गावनि गिबि मन्त्रि बिबानखौ एंगारनाय लाइजामखौ गथायो। बेनि उनाव दिल्लीयाव गिबि मन्त्रिनि बिबानखौ आम आदमी पार्टीनि MLA दिलीप पांडेआ थरायना OTC मार्नेलायानो गिबि मन्त्रि बिबानखौ रुजुननांगौ होननानै थांखि दैखांदों। मख'नो गोनांदि रायजोनि लुबैनायखौ मान होनानै गावनि गिबि मन्त्रि बिबानखौ अरविन्द केजरीवालआ एसेबो गोबाव खालामाजासेनो नागारदों होननानै बुंथिदों अरविन्द केजरीवालआ। अदेबानि दिल्ली बिधानसभानि जेनेरेल बिसायख'थिया फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जागोन। नाथाय आथिखालाव 6 दान सिगाङावनो अरविन्द केजरीवालआ गावनि गिबि मन्त्रि बिबानखौ नागारदों। ओजोंहाय दिल्लीनि सरासनस्रा बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै दाबि खालामदों अरविन्द केजरीवालआ।
निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सेरफां दालाइसा एबसुनि बानजायनायाव मालिफिटा एमइ आरो हाइ स्कुलनि फरायसाफोरनि दिथागिरि आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनानै मेहेरगोनाङै सावरायलायनाय जादों। बे हाबाफारिखौ सामलायदोंमोन सेरफां दालाइसा एबसुनि आफादगिरि रमियन नार्जारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै साफ्रोमबो गथ' गथायफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनो थाखाय फोरोंगिरिजों लोगोसे बिमा बिफाफोरा नांगौ समाव थि रोखोमनि दिथा होनांगोन होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया गावनि बिबुंथियाव बुंथियो। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाबावो फारियै हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि आरो थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्ममोनजों लोगोसेनो चिरां जिल्ला एबसु निसिमा दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो सेरफां दालाइ एबसुनि मावथि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो मालिफिटा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगो फोरोंगिरि मालिफिटा भिसिडिसिनि बारग' चेयारमेन जनि नार्जारिजों लोगोसेनो ओनसोलनि साननो हनो गोरों सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।